आसाम प्रिमियार लीग बियो मैया बङाइगाव जिल्लानि बेटबारियाव बेखेवजेननाय जाबाय। दिनैहाय चिरां जिल्ला हिसाबै जोंहा बे थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाबनि गेलेग्रा फोथाराव दिनै जागायदों। गासै 8था जायगायाव जागोन बियो प्रिमियार लीगआ। फैगौ 5 तारिखआव गसाइगाव रायमानायाव बे जागोन आरो दिनै पर्बतझरायावबो जागोन। दा बेखायनो जोङो चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशन हिसाबै दिनैनि खेलाखौ जिबायदियै खुंनांगौ बेखौ जोङो जोबोरैनो मोनसे नाजानायनि गेजेरजों दिनै जाफुंहोनो जोङो हादों होननानै बुंनो हायो। आरो दिनैहाय फुटबला थांनाय बिटिआर सुक्तिनि उनाव जि मोनसे नैबे ओनसोला सान्थि फैबाय, बे सान्थि फैनायनिफ्राय जों नुदों जे जोंनि फोथारफ्रा जेराव सामथाय दुनो लाबायमोन, हाग्रा दुनो लाबायमोन, बेनिफ्राय देग्लाय बोसोरसे आं बिदि खोनायाखै जे थांनाय माखासे समाव बेबायदि कम्पिटिसन गैयिखाय हांसोनि बेदरनि माबा माबि खेलाया जोबोद जासोगारदोंमोन। खिन्थु बे बोसोरसेयाव आङो बिदिखौ नुवाखै माने। बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां लक्षण। आरो जिहेतु बिटिआर ओनसोलाव दिनै जोंहा बे प्रिमियार लीगआ सोलिदों, बिनि सिगां जोंहा दुरान काप जाबाय, बिदिनो आसामनि माखासे कापफोर जानानै थांबाय आरो काउन्सिलनि थाखाय ISPL जानानै थांबाय। दा बेजों जोंनि गेलेगिरिफोरनि फुटबल गेलेगिरिफोर आरो फुटबल मोजां मोनग्राफोरनि गोसो गोरबोआव जोबोद मोनसे रंजानाय फैदों। आरो जिहेतु दिनैहाय बिटिआर सोरखारनिफ्रायबो क्लाब लीगआव जायफ्रा गेलेदों देरहासार जादों बिसोरनो क्लाबनो 5 लाख खरि फोसावदों। दा बेफोरजों जोंनि गेलेगिरिफ्रा लाइमोनफ्रा जोबोद मोनसे गोसो दुंगादों जे भबिष्यतआव गेलेनायनि गेजेरजों माबा मोनसे जानो हागोन होननानै। आरो नैबे आसाम स्टेट प्रिमियार लीग, बे लीगनि गेजेरजोंबो आं सानो जे चिरां जिल्लायाव फुटबल बा जोंनि बिटिआर ओनसोलाव फुटबलनि मोनसे जावरिखांनाय दंखायो। आरोबाव बेबायदि खेलानि गेजेरजों जोंनि गेलेगिरिफ्रा आरोबाव आगानसे बिथांमोनहा गोसोआव बोलो मोनबावगोन आरो बे जोंनि भबिष्यतआव जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव फुटबलनि मोजां मोनसे थासारि निस्सय फैगोन। आरो जों मिजिं खालामनो हायो बेबायदि थांबाय थानो हायोबा, लांबाय थानो हायोबा जोङो दिनै भारतबर्षआव नुदों जे माने इन्टारनेसनेल लेभेलनि मोनसे मोजां टिम जोङो वर्ल्ड काप गेलेनो हानाय मोनसे टिम जोंनो मोननो हायाखै। जोंनि नैबे ओनसोलनिफ्राय निस्सय बे टिमनि सासे सानै गेलेगिरिफोर ओंखारहैगोनाबो बियो माने गोमोथाव बाथ्रा नङा। बे माने थार ओंथियाव मोनहैनो हानाय मोनसे बास्तब खोथा जागोन बेयो। जोङो मोनसे समावहाय दावराव दावसिनि खेला गेलेनायखौ नुनो मोनोमोन। दावराव दावसिजोंनो फुल जायोमोन। खिन्थु दिनैहाय मोनसे बयनिबो मोखाङाव मिनि मिनि खेला गेलेनाय मानाय बेफोराव जोङो ज' ज' गेलेनो हानाय मानाय बेफोर परिस्थितिखौ नुनो मोनदों। बेनि गेजेरजों सारा मा फोरमायगोन? बे बाथ्राया बेनो जे ओनसोल नाङैनो जिथु सान्थिया फैबाय, रावनिबो गोसो गोरबोआव गिनाय मेवनाय बे बाथ्रानि खोथा गैला। मानोना बयबो उदां गोसोयै बयबो दिनैहाय सोलिनो हादों, थांनो फैनो हादों, खामानि मावनो हादों। जेला मानसिनाव मोनसे प्रेसार फैयो जे माखौबा लानानै गिनाय, माखौबा लानानै संखिनाय, अब्ला बेनाव अट'मेटिकेलि बे सिचुवेसननि थाखाय जेब्लाबो माने काउन्टार होनो थाखाय रेडि जानानै थायो। दा खिन्थु दिनै जों नुबाय बयजोंबो गोरोबलायनाय, बयजोंबो थांलाय फैलाय खालामनो हानाय, रायज्लायनो हानाय, सावरायनो हानाय बे थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै खेलानि बिथिङावबो जेराव जोङो राफ मोनसे जोंनि आखल आखुफ्रामोन बा बिदि साननाय हनाय बा जोंनि बेब'हारफ्रा दङमोन, दिनै बियो बयबो जेराव नों राफ खालामोबा सोरबायाबो राफ खालामगोन, सोरबाया राफ खालामोबा नोंबो बिदिनो खालामनो नाजागोन। दा बे थासारिया गैयिखायनो दिनै बयनिबो गोसो गोरबोआव गेवलांसारनाय मोनसे मुड फैबाय, गेवलांसारनाय मोनसे थासारि फैबाय, जायनि थाखायनो बे परिस्थितिखौ फैदों होननानै आं सानो। सार पलिटिकेल इस्यु जों नुनो मोनो जे आसाम रायजोनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट प्रफेसर बिपिएफजों नेडाजों मोनसे मिलायनायनि मोनसे बाथ्रा दा खौरां बिजोङाव सरसा सोलिगासिनो। बियो थारैनो जुदि जामारोबा लकेलिटि जिखिनि आन्चलिक दलफोर बेयाव माबायदि थासारि जागोन? बेयाव नायदो जे थांनाय गोलाव सम नैबे ओनसोला
जेराव गोजोन खौसेथिखौ लुबैनानैनो बयबो बे थासारिया माब्ला फैयो बेखौ सिन्था खालामबाय थादों। दिनै बे थासारिया खामाखैनो बिटिआर सोरखार फैनायनि उनाव बिटिआर दाफुंजानायनि उनाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरखार फैनायनि उनाव दिनै रायजो राजाफ्रा जोबोद मोनसे गोजोननाय गावनि गोसोनि साननाय उदांथिखौ दिनै मोननो हादों। बेखायनो जोङो फोथायनाय दङ जोंनि सायाव जे जोंखि जेखि खालामा मानो जिथु जोङो रायजो राजानि गोसो गोरबोआव गोजोनखौ फैमारोब्ला जे बेक्तिगत भाबै होन बा नोङो राजुहुवा भाबैनो होन माबायदि मोनसे उदां गोसोयै साननाय मावनाय खालामनो हायो बे बेलायावनो दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलो बा प्रमद बर' दैदेननाय राजखान्थि हान्जा बा सोरखारनि सायाव जोबोद मोनसे फोथायनाय लाखिदों आरो बे थासारिखौ गोमाजानो गिदों आरो बे थासारिखौ मालाबाबो खोमानाय नङा। बेखायनो सोरबाया सोरजोंबा फैयोब्लाबो सोरबाया सोरखौबा लायोब्लाबो माबा मोनसे दे नैबे जायफ्रा दिनै सान्तिखौ लाबोबाय जायफ्रा दिनै समान मोनथाय समान जौगानायनि बाथ्रा बुंबाय जायफोरनि दानै दिनै बास्तबआव दिनै सान्तिया फैमारबाय बयबो उदां गोसोयै थानो हाबाय बे थासारियाव दिनै सोरबाया फैयोब्लाबो माबा मोनसे खहा जागोन होननानै जों साना। राजखान्थियाव बेबायदि सोलाय सोल' बे थासारि नायनानै थासारि बे निस्सय जाखायो खिन्थु जोंहा जोंनि सायाव फोथायनाय दं जे जोंनि फारसे जेबो खहा जानाय नङा। रायजो राजानि अनसायनाय रायजो राजानि फोथायनाय बे जेब्लाबो थागोन बेखिनिखौ आं फोथायो। मोनसे आलदा